प्रिथिनो बिहामजो प्रिथिनो दख'ना हरनो आं कल खालामदोंमोन बेखौ अबे कालारखौ फसायगोन मानसियानो डेलिभारि होयैनो माने बिनि थाखाय समानो गैयानो था जायखिजाया थिखांनानै लांसै आं बेलेग टाइपनि अफार नोंथांमोना नुदों आखाइजों दानाय मानाय गासैबो बेजों लोगोसे जोंहा लफायानो होन एफएनएफ सिजौ आरो गोबां दङ बिबार ब्रेन्ड बायदिसिना ब्रेन्ड दङ दा मा अफार सोलिदों महर मोजां महर गैयैफोरबाबो महर मोजां नुहोग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ गलिनो हाग्रा बुरैसाफोरनिबो दख'ना आं देखायगोन आंनि आंगो जायगायाव बेनो जाहैबाय जोंहा उदालगुरि नायलांनि बिदिब्ला नायलांग्रोनि आइ ओरै आखाइजों दानाय प्लास पाटनिफ्राय देखायगोन नोंथांमोना दिनैहाय मा देखायो दे अले खुलुमबाय नै दिनै पाटनिफ्रायनो स्टार्ट खालामग्रोनोसै सिगाङावनो नैबे जाहैबाय कटन पाट औ जिया गुरै आरोना मोजां गाननो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फालिया हेभि जागोन औ अफारखौ दा लास्टाव खिथागोन अबे माबायदि अफार डाइरेक्टलि फालिया हेभि जागोन जोमग्रा माबाबो दंफायो नामा मा होनो ब्लाउस सेटबो दं आच्छा पिंक कालार बियो पिंक कालारावहाय जागोन आरो नैबेहा अल बडि आर'नाइ बन्दुराम होनो बेखौ दख'नाखौ बन्दुराम जोमग्रा ब्लाउस पिसबो मोनफानो हागोन बेजों आच्छा कटन पाट औ गोमो गोरलै आरो बेसर बिबार ब्लाउस पिस दंफायो बेहाबो गुरै आरोना एबारनि पाटआ आच्छा कटन पाट नालाय गुरै गोमो आरोना बियो नैबे दां जोमग्राया बेना ब्लाउस जायो आच्छा फालि ब्लाउस थाफागोन फालि ब्लाउस दंफायो आच्छा मोजां नुदों बेखौबो दाना देखाय बे क्वालिटियावहाय पाटआवहाय बेलेग कालारनि गोबां दङ आरो मोननो हागोन माने भिडिअआव देखायनाय जेनेबा वाट्सएपआव बिहरदो नाम्बारावहाय कन्टेक्ट नाम्बारखौ होना होदो स्क्रिनाव वाट्सएपआव बिहरदो ओमफ्राय बेलेग कालार मोननो हागोन गुबुन कालार देखायजोबनोथ' हाला नालाय मा देखायगोन दायो बिबारनि देखायनोसै आङो आच्छा बिबार ब्रेन्डनि बिबारनि टेग होजोबखाबायना दाना आब' फुजिया टेग होजोबबाय आच्छा बे बिबारनि पार्पल कालार आच्छा पालिखौहाय गोसोम कन्ट्रास्ट होदों बेयाव आच्छा गोसोम कन्ट्रास्ट आच्छा जोंना आब' फुजिया दाख्लै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन गोबां भाइराल जादों नोंथांमोना नुदों बिबार ब्रेन्डफोरखौबो आं बेंगलफोरजों नुहैदों नालाय बिसोर कपि खालामजोब्बाय बर'फोरनिखौ फुरा बिजनेसखौनो डाउन खालामनानै होयो आरोना खायफा ओंखायनो नै बिबाराबो ब्रेन्डआ गावबागाव टेग आब' फुजिया गावनि ब्रेन्ड बा अरिजिनेल प्रडाक्टबा नोंथांमोना नै बिदि टेग मोनगोन आरोना दाना बिदि मोनफासिगोन बुजिनानै ला मानो होनब्ला मेसिनजों बिसोर बानायनाय आरो बे डिफारेन्स गोबां फाराग थायो आरोना बानायनाया सिया बिसिना बेलेग जाहैबाय नालाय कालारा एखेबालाय मा जानो आगरा एखेबालाय मा जानो थ' बे बिबाराव नैबे गोजा कालारबोमोन बेनाबो जोमग्राबो दंफायो ओमफ्राय नैबे कालारखौ डाइरेक्ट देखायनोसै जोङो अरेन्ज कालार बियो अरेन्ज बे रस आगर जोमग्रा बे फालि रस आगर नैबे मानि नैबे एफएनएफ नि औ दानि गोदान डिजाइन ओंखारनाय आरोना लेटेस्ट डिजाइन बिराद सोलिदों बियो दायो आच्छा मोनगोन जोंनाव दायो एभेलेबल स्टक दङ मोजां नुदों नै एफएनएफ नैबेबो एफएनएफ नि हा बेबो अल बडि बेहा आगरा माने अल बडि आगर आरो बिराद मोजां नुदों खालि एफएनएफ नैबेबो एफएनएफ गोदान दानि लेटेस्ट कालेक्सन ओंखारनाय मोजां नुदों हाबायावबो गानजागोन बियो हाबाफोरावबो माने व्हाइटआवहाय गल्डेन आरो बियो लफायनि बियो लफाय कालेक्सन
लफाय कालेक्सना एसे स्टका खम जानानै दं जिया गाबोन सफैगोन आरो ओंखायनो आं कालारखौ एभेलेबेल देखायथ'नो हाला दायो गाबोन सफैगोन आरो जिया बेलेग बेलेग कालाराव मोननो हागोन गासिबो जियानो एभेलेबेल दायो क्रिसमासनि स्टक खालामदों देखायजोबनो हाया नालाय नोंसोरो फैनानै नायफैदो आरो बे मान्दारनि नोंथांमोना मिथिबायना जों गोबां समाव खोनानो मोन्दोंमोन प्रमद सारनि बिसियाबो दिरुनबाय प्रडाक्सन होननानै मान्दार आरोना बियो माबायदि डिजाइना नायनानै लानो हागोन नोंथांमोना मान्दार ब्रेन्ड गोदान जाहैबाय बियो एसे आच्छा बे गोदान प्रडाक्सन मानि बियो महर ब्रेन्ड बियो महर ब्रेन्ड गोदान प्रडाक्सन नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि नुदों बेलेग बेलेग कालार मोनगोन हो बेखौबो आच्छा गुबुन गुबुन कालाराव दङ दस्रा कालार महर ब्रेन्ड बे आर'नाइ ब्रेन्डखौ नाय नैबे आब'जोंहाय आहा गाबोन मोगा मोगि दङ बे सोरनि आं देखायगोन बे आर'नाइ ब्रेन्ड गोबां मोजां डिजाइन बानायदों नैबेबो आर'नाइ ब्रेन्ड जोंनि उदालगुरिनिफ्राय ना बियो उदालगुरियावनो उदालगुरिनि ब्रेन्ड बियो आर'नाइ ब्रेन्ड नोंथांमोना नायनानै लादो बेलेग बेलेग कालारनि दं दा बेलेग बेलेग कालार मोनगोन नैबेबो बेबो आर'नाइ डाइरेक्ट सोंदो नायनोसै बेखौबो आर'नाइ ब्रेन्ड जों बखादों नै एसे लाइट खम जाबावबायलै मोनाबायना बेबो आर'नाइ ब्रेन्ड गोबां मोजांसिन गेजेरावहाय बियो जेबो होआखै खिन्थु गेजेराव एरनायफोरबो दं आच्छा डिजाइन खालामनो मोजां जादों बे सिया बेलेग क्वालिटि दादों आरो गावबा गाव डिजाइन खालामदेरनानै लानो हागोन सादाराबो जों जोबनाय नैबे एफ नि बावनो आरो क्रिम कालार मोजां नुदों आरो ना एफ क्रिम कालार फालिखौबो बिराद मोजां नुदों पिंक कालार मिना सोना होनायखौ बिराद समायदों पिंक कालार मानि थाखाय नैबे एफ नि बाव गुफुर आं बेखेव होला बेखौ नुखाबाय नै बिराद मोजां अनथावथाव बाब्रे बा जोंजोबो नै गल्डेन आगर एरफानाया सिंगेल माने डाबलानो दख'नाया प्लेन आरो नै बेफोरबायदिनो लफायखौबो भेराइटि टाइप्स मोनगोन लफाया गाबोन सफैगोन आं दायो लफाय गाबोन गोदान हाबगोन स्टक गैयिनि थाखाय आं लफायखौ देखायथ'नो हायासै आरो स्टकआनो गैया जानानै दङ गाबोन सफैगोन जिया फैबा माबा आरो देखायनांगौथ' गोबां दंबावोमोन देखायजोबनो हाला पाटफोराहाय क्रिसमासनि आरो निउ इयारनि थाखाय अफार दङ नोंथांमोना फैनानै लांफै गासिखौबो देखायजोबनो हाला आरो गोबाङा बुङो प्राइसखौ मानो बुंनानै होआ कन्टेक्ट होखानाय जायो नोंथांमोना सोंहरनानै ला मानो होनब्ला जायगा लायै जायगा एसेबाबो 100-200 बा 50 थाखाबाबो डिफारेन्स जायो नालाय बेखायनो बेफारिफ्रा खायफा मोनसा मोनसि जालायनाय बिदि जायो खालामना होनाय बिदि जायो नालाय बेखायनो आं प्राइसखौ मोनबोबाय नालाय बिदि बुंनाय जाया आरोना नोंथांमोना गाव गावनो कन्टेक्ट खालामनानै जाय बिसिबां हायो खमायनानै लाहर मोजांसिन अफाराव जेसे जाबावनो अलेया दा जा दख'ना देखायबाय बिहामजो प्रिथिनो दख'ना हरनो आं कल खालामदोंमोन बेखौ अबे कालारखौ फसायगोन मानसियानो डेलिभारि हैनो माने गाव मानसि बिराद डेलिभारि जादों दिनै हस्पिटालाव दा बिनि थाखाय समानो गैयानो जायखिजाया थिखांनानै लांसै आंबो गांनैनि गेजेराव अबे पसन्द नोंथांमोना आंनि पसन्द बायदि लांसै आं बेखौथ' हाबा गुफुर ख्रिस्टियान गुफुरफ्रा गानो होनदों गोबाङा कमेन्ट होदों ख्रिस्टियानफ्रा गुफुरसो गानो आदा बिदि हामा खिन्थु आं जेबो साना दै मानसिफ्रा बांद्राय गरा देखायबा सुखुथारा माने गावनि फोथायनायासो मोजां जानांगौ ना गाननाय जोमनायजों सोरबा बे हामो थायो नामा गावनि फोथायनाय ओमफ्राय नोंनि साननाय हनाया थिग गैयाबा नोङो इसोर होनबाबो जेबो जाया बायदि मोनो आं ओंखायनो कालारफोरजों माजों इसिबां बिदि कन्ट्रभार्सि टाइप जायोब्ला बारा साबजाया नामा बिदिबो सानो आरोना आंना बुंनायफ्रा गोरोन्थि जानांगौ निमाहा गांनैनि गेजेराव बेनो साबसिन जागोन आं बे एफ प्रडाक्शननि बिराद मोजां नुदों बे ब्लेक होनायखौ जायखौ होनो बेखिनियानो आरोना बारा गोबाव खालामला इसिबां बेस्थ'बालाय जोंहा मेदाम जाया आंहा स्टक खालामना दोनैखौ देनां फाननो